সংসাर याकारि कलंका विद्युत चक्रवर्ती दुकली आमचाइनि बिसिंति लुकुचंग रायदानि बासलामिनो अजमा हुबार बेदेनि लेलामुना हारजा हेकेबा त्रिपुरा सरकारी कर्मचारी समिति केंद्र कमिटिते सीपीएम अरुंधति लोकल कमिटिनि गोजाम आदं विद्युत चक्रवर्ती स्रांसालनि दामबातामै सरि थामजे तामानि जरावा त्रिपुरा मेडिकल कलेजनि शाखामना रग थैया त्रिपुरा बिनि उमरकंखा सिनिजि बिसि ब नुकजागै तंमानि अरबनि आसो सालक रमैब कैंसर मानजागै तंमानि लोकबा सलाय मंगरनि तै कुबनि नाइकल थायरनि बिसिंगब स्राय स्राय जतन खाखुलुगै खातुं खाजाकेन तंगै तंमानि आबन लगियोब हामग्रानि बिसिंतिबो नाइकल मंगरग हदानि नाइकल थाइनि सामंगरनि बिसिंतिरब जतननि बिसिंति लोकरंनि हामजाक मंग तंमानि अब विद्युत चक्रवर्ती बिनि हिक तै खरकनि बुसाजो तै बिनि बोसामारि तै खरकनि बुसुकनो याकारि कलांखा थैमानि यागुल फुंगो बिनि मांगो थिरकनो बतोबै फाइजाकमानि नुकजाखा बिनि नगरग तो बुजाकमानि उलगब आरो बखा खामलै मरक नुकजाकमानि आमजानि लुकुरकनो पार्टीते लुकुजों रायदानि नाइकल थाइनि बासलाय मरकनि नाइकलनाय तंमानि तै सामुनो सुबा सुंग्रनाय रगब पाइथाक बरम रगनानि बागैबो थाङै सौइका सीपीएम हास्ते तांफां बदलनि आदं सुब्रत चक्रवर्ती ते दुगलि बखास्टे कमिटिनि तांफां नारायण देव बिनि मांगो थिरग खुमरक रुई बरन रखा अरुंधति नगर लोकल कमिटिनि तांफां श्यामल रॉय तै कुबनि नाइकल नाय निबिसिंग नुकजाकमानि विकास देवनाथ कल्याणी चौधुरी तै पियाली चौधुरी बिनि मांगो थैनो किचाकबाना रगबायखे खलबि रेखा लुकुरंनि बिसिंतै सामुंख्लायनायनि बासलाय मंग नाइकल मुंजंनाय रंनि बिसिंतै रगब बरम रग रजाकमानि सीपीएम सालथां हांकर कमिटि दुगलि बखास्टे कमिटिते अरुंधति नगर लोकल कमिटिनि फाइसिंतै जुदा जुदा खेनो काइजा फुनुक मरनि बिसिंतैब विद्युत चक्रवर्तीनि बिनि लांमानि कक्रगनो सावै खा खामलाय मुं याफरमाबाय नगनि बरक रगनो खाचाक मरकबो याफरमानि नुकजाखा बियो रिपोर्ट चैनल दिनरात।